लोगोफोर खायफा मानसिफ्रा ओरैबायदि थायोना आयु मालायनि फिसाखौल'सो गोरोन्थि नुयो बाट गावनि फिसाखौ जेबो गोरोन्थि नुवा आरोना बिदि मानसिनि बाथ्राखौ ना फारसे खोमाजों खोनासंनानै फारसे खोमाजों हेंगारनांगौ आरोना मानो होनोब्ला गावनि फिसाखौ जेबोआनो नङा जेबो गोरोन्थियानो बुङा मानो होनब्ला मालायनि फिसाखौल'सो गोरोन्थिखौ नुयो आरोना लोगोफोर मोनसे बाथ्रा नै आं मैया थास' बिबार खादोंमोन ओमफ्राय आसि मानि गोसोम जाजोब्बाय आरोना दा बेखौबो साननो हागोन खामानि दामानि मावनायावल'सो गोसो होबाय बाट फरायनायथि जेबो गैला होननानै बाट बिदि बुंनाया ना निजेनि फिसाखौ बुंनो नागिरो बाट मालायनि फिसाखौ खामानि मावनाय फरायनाय जेखौबो लानानै दा बुंखा मानो होनोब्ला निजेनि फिसाया हाजारखि फरायनो रोंबाबो ना बियो एसेबो खामानि दामानि रोङाबा उनाव लासै जेबो मावनो रोंनाय नङा आरोना मानो होनोब्ला जेन खामानियानो जा फरायनायानो जा एखेसो खामानिखौबो मावखानांगोन आरो फरायनायथिंबो थांनो गावनि फिसाया खामानि मावनो रोङा जानो हागौ फरायनायाव रोंगो जानो हागौ बाट गावनि फिसाजोनि फारसे जेबो नायाबालानो मालायनि फिसाखौ जेबो बुंनाय बेफोरबायदि बुंनाया मोजां नङा मानो होनोब्ला खामानि मावनायानो जा फरायनायानो जा गासैबो सेम मानो होनबा हाजारखि नों फरायनो रोङाबाबो ओंखाम बोथिसेखौथ' संना जाहोनो हाखानांगोन आरोना ओंखाम संनो रोङाबा मा जानांगौ जेनेबा नों फरायनायनि फारसेल' थांबा जायाना फरायनायथिंबो थांनांगोन ओंखाम संनायथिंबो थांनांगोन खामानि दामानि गासैयावबो थांनांगोन बाट बेफोरबायदि मालायखौ बिदि बुंनाया मोजां नङा बाट नों निजेनि फिसाया फरायनो रोंगो आरोना बेखौ गोग्गाना लानानै आरो जेबो मुलाम्फा जाया उनाव लासैहाय बियो जौगानो हायाबो जानो हागोन दा उन्दै समावल'सो बिनि फरायनाया जौगालांनो हादों बाट उनाव साख्रि मोनगोन नामा बियो बिदि बुंनो नायगोन आंबो जाय मानसिया जेन साख्रि लानो हायो आरोना बेफोरबायदि फरायनो गोरों मानसिफ्रा साख्रि लानानै देखायनो हायो जाबाय जेब्ला खामानियाबोथ' थांखानांगोन खामानि मावालासिनो आजादि बिमा बिफानि सायाव संना जाबा जागोन नामा बे हिनजाव जानानै खामानि मावनो रोङाबा खामानिखौथ' मावखानांगोन गासिबो मावखानांगोन नंगौना नङा लोगोफोर गासिबोथ' खामानि मावखानांगोन हिनजाव मानसि जानानै खामानि दामानि मावालासिनो ओरैनो न'आव थाबाय थाबा जागोन नामा बिमा बिफायावथ' जि थिनो बेखौ मावनांगोन मावालासिनो ओरैनो आं बेखौ रोङा होनानै थाबा जागोन नामा बिदिखौथाय आं मोजां मोना दे आरो मालायखौबो बिदि बुंखानाङा मालायनि खामानि दामानि मावनायखौबो जेबो बुंनाङा फरायनायथिंबो जेबो बुंनाङा मालायखौबो फरायनो रोङा खामानि दामानियावल' गोसो होग्रा होननानै दा बुंखा बिदि बुंनायखौनो आङो नायनोनो हाखाया मोख्रेब खालामनासो फैनो गोसो जायोहाय बेफोरबायदि दा बुंखाबो मालायखौ